गुरुबासा पेरिस बर' दालाय आफादनि बानजायनायाव दिनै मेट्रिक आरो गोजौसिन फरायसालिनि जोबथा आनजादखौ उथ्रिसारनाय फरायसाफोरखौ बरायनाय आरो जिउ राहा दानाय मोनसे थुलुंगाखां हाबाफारि खुंदों। फरायसाफोरखौ गोजौनिफ्राय गोजौसिन आनजाद, गोग्गो सोलोंथाइ आरो जाफुंसार फरायसा खालामनायनि थांखिजों बर'नि माहारियारि आफादफोरनि अनगायैबो गावबागाव ओनसोल आरो गामि आफादफ्रा उथ्रिसारनाय फरायसाफोरखौ बरायनाय आरो मान बावनाय नुनो मोन्दों। बे नोजोरजों दिनै चिरां जिल्ला सान्थिपुर काग्राबारि गामियाव थानाय सेन्ट पल्स रमान केथलिक गिर्जायाव गुरुबासा पेरिस बर' दालाय आफादनि सिङाव थानाय मेट्रिक आरो गोजौसिन आनजादखौ सेथि, नैथि आरो थामथि थाखोआव उथ्रिसारनो हानाय फरायसाफोरखौ बरायनाय जायो। बे बरायनाय हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै बाहागो लायो बड'लेण्ड मुलुग सोलोंसालिनि राजखान्थि बिगियान आयदानि लेङाइ बिबुंगोरा डक्टर जनिन मुसाहारिया। बुंथिगिरि आलासि महरै रुनिकाटा फरायसालिमानि गोरायुं डक्टर बिजित ब्रह्मआबो बाहागो लायो। गिबियावनो गुरुबासा पेरिसनि बर' दालाय आफादा जाय बे प्रग्रामखौ खुंबाय, स्पेसियेलि जाय बिथांमोनहा मेट्रिक आनजादखौ उथ्रिनो हाबाय, लोगोसे हायार सेकेन्डारि आनजादखौ उथ्रिनो हाबाय, दा बिथांमोनखौ बराय फोरबो लानायजों लोगोसे केरियार काउन्सिलिं बिथांमोनहा दिनैनि बे प्रग्रामखौ खुंनाय जादों आरो बे खुंनाया जोबोद मोजां जादों आरो बेखौ जोङो खुंबाय थानांगौ। खारन सासे फरायसा एबा फरायसुलिफ्रा जेब्ला आनजादखौ पास जायो, बिसोरो गोबां मा कर्स लानांगौ लानाङा एखमबा सौथुयो बा एखमबा आन्दायो। दा बे प्रग्रामफोरनि गेजेरजों जोङो बिथांमोनखौ बा इयुन जोलै फरायसुला फरायसुलिफोरखौ जोङो गाइड खालामनो हायो आरो दिनै बे असिलायैनो जाय प्रग्रामखौ लाबाय गुरुबासा पेरिस बर' दालाय आफादा, बेयो जोबोरैनो मोजां जादों आरो जोङो गावनि जाखिनि एसे रोंगौथिजों सुबुरुन होनो हायो जोङो फैदों आरो बिथांमोनखौ केरियार सेलेक्सन खालामनायाव बा गोजौ फरायसालि बा गोजौ हायार इडुकेसन लानायफ्राव मा नांगौ जायो बा मा प्रब्लेम फैयो, बेफोरखौ सौसिनो हानायनि माखासे सुबुरुनखौ जोङो होदों आरो लोगोसे पियार ग्रुप प्रेसार थायो। जेब्ला बिथांमोनहा न'निफ्राय बाहेरायाव थांगोन बा लजिं थाहैगोन, हस्टेलाव थाहैगोन, बाव गोबां रोखोमनि समस्या फैगोन। दा बे समस्याफोरखौ बोरै टेकल खालामनांगौ, गावनि केरियार होसोनायाव बोरैहाय आदब खायदाजों बोरै थांनांगौ, गावनि केरियार होसोनायाव बोरैहाय मा थांखि लानांगौ, बेफोरबादिखौ सुंद' मेलेमजोंबाबो जोङो बिथांमोनखौ सुबुरुन होदों आरो केरियार अपरचुनिटिसनि सायाव बा केरियारफ्रा उनावहाय मा फरायोब्ला मा केरियार दङ, केरियार अपसन दङ, बेफोरनि सायाव बिथांमोनखौ एसे गाइड होनाय जाबाय आरो लोगोसे बिथांमोनखौ माखासे जे समाजनि जेंना, बे ड्राग्सनि सायावनो होन बा एलकहलनि सायावनो होन, जिखुनु साबसटेन्स एबिउस जायखौ होनना बुङो, बेनि सायाव सांग्रांथि जानो खावलायबाय आरो लोगोसे गारजेनफोरखौबो खावलायदों जाहाथे बिथांमोना गाव गावनि फिसाफोरखौ दिथा होयो आरो बियो रेसपन्सिबिलिटि। लोगोसे गोरों गोरा ओनसोलनि गोरों गोरा, लोगोसे जोंहा गोबां रोखोमनि टिचारफोरबो दङ बा ओनसोलनि मेलेमजिबि, बिथांमोनहाबो दायथ' हिसाबै बिथांखौबो जोङो गुरै खावलायबाय जे समाज दाफुंनायाव बा सासे ओनसोलनि फरायसुला फरायसुलिनि जौगानायाव बिथांमोनहाबो गोहोम खोख्लैनो हायो। दा बिथांमोनहाबो बयखौबो जोङो खावलायबाय जाहाथे रेसपन्सिबिलिटिखौ रानलायनानै लायो। खारन गोबां समाव जोङो नुयो जे जोङो ससियेल मिडियानो होन बा ससियेल मिडिया प्लेटफर्मखौ रं प्लेटफर्माव बाहायनाय, बेफोरनि सायाव सांग्रांथि जानो, लोगोसे गारजेनफोरखौ बा ओनसोलनि इन्टेलेक्सुयेलफोरखौबो खावलायबाय जाहाथे बयबो रेसपन्सिबिलिटिखौ लालायनानै दिथा होयो, जाहाथे जोंनि इयुन जोलैफ्रा मोजां जानो हायो। सार, गोबां फरायसाफोरानो मेट्रिक आरो HS फेल जाखांनायनि उनाव गोसो बायनानै फिन आरोबाव फरायफिनै गोबां ड्रप आउट जानानै थायो, बिथांमोनखौ मा खावलायगोन सारा? बेबो इंराजियाव फंसे बाथ्रा दङ, फेलार इज द पिलार अफ साक्सेस। फेल जानायानो मोनसे पिलारनो साक्सेसनि।
दा बिथांमोना गोसो बायनो नाङा। आंनि लोगो सासे दङ नारायण कंवर, दा बिथाङा इडुकेसन माने IAS पास जानानै दा हायार इडुकेसन डाइरेक्टर अफ हायार इडुकेसन गुवाहाटीयाव बियो बिथाङा सेक्रेटारि। बिथाङाबो हायार सेकेन्डारि फेल जादों। बिथाङा माने साइन्स लादोंमोन, दा बिथाङा बे हायार सेकेन्डारिखौ फेल जानानै दा बिथाङा दिनै IAS पास खालामनानै माने फार्स्ट एमां द टिवा कमिउनिटिस, जायखौ जों लालुंबो होनो। दा बिथाङा हायार सेकेन्डारि फेल जानानै दिनैहाय बिथाङा IAS पास जादों। बिथाङा आगोल DCबो मावबोबाय शिबसागराव, आरो गोबां जायगायाव बिथाङा SDOबो मावबोदों। दा ट्रेन्सफार जानानै बिथाङा दा इडुकेसन माने डाइरेक्टर अफ हायार इडुकेसनाव सेक्रेटारि। दा बेफोरबायदि उदाहरनखौ जों होनो हायो। माने खेबसे फेल जानाया बे जेबो नङा। मोनसे फेल जानाया मा, बेखौ गाइड खालामगोन जे बिथांमोना नाजानांगौ, मानो फेल जादों बेखौ इन्ट्रस्पेक्ट खालामनांगौ, नायबिजिरनांगौ। बेखौ नायबिजिरनो हायोब्ला साक्सेस जागोन। खारन खेबसेयावनो मानसिनि जिबना सेस जाया। मेट्रिकल'सो फेल जादों, हायार सेकेन्डारिल'सो फेल जादों। दा नेक्स्टआव जुदि बियो नाजायोब्ला, आरो बेखौ जोङो जोंनि इन्टेलेक्सुयेलफ्रानो बा जोंनि मेलेमजिबिफ्रानो बेखौ रेसपन्सिबिलिटिखौ लानांगोन। बिथांमोनखौ काउन्सिलिं होनांगोन, बिथांमोनखौ गाइड खालामनांगोन जे माबोरै फरायोब्ला बा मा आदबजों पास जानो हायो। आरो आंनि मेसेजआ बेनो जागोन, बिथांमोनहा फरायफिननांगौ, द्रप आउट जानानै थानो नाङा। बहुद जेनाखि उदाहरन दङ जायहा BA फेल जानाय, दिनैहाय लेक्सारार मावनाय, सोरबा मेट्रिक, आरो सासे दंबावो बेबो टिवा कमिउनिटिनो, बिथाङा मेट्रिकखौ फेल जादों, नाथाय बिथाङा दिनै सासे डाक्टार, MBBS पास जाबाय बिथाङा, खिन्थु बिथाङा मेट्रिकखौ फेल जादों। बेबो आंनिनो लोगो। दा बेबायदि गोबां उदाहरन दं। ओंखायनो खेबसेयावनो बिथांमोना गोसोखौ बायनो नाङा, फरायफिननांगौ, फरिखा होफिननांगौ, आरो गोबां माने लामा दंबावो थाबायलांनो। आं नैबे दिनैनि बे बराय हाबाफारिखौ बाहागो लानानै जोबोद गोजोननाय मोनदों। मानो होनबा दिनै बेयाव थांनाय बोसोरनिफ्राय लानानै देग्लाय बांसिन पास जानायखौ नुदों, आरो गोबां गारजेनफ्राबो माने कनसियास जानायखौ नुदों। दिनै सोलोंथाइया मोनसे बहुद जोंनि समाज जौगानायनि मोनसे वेपनबाबो गाज्रि जानाय नङा। मानो होनोबा दिनै सोलोंथाइया इम्परटेन्स जोंनि गारजेनफ्रा जुदि होआब्ला जोंनि गथ' गथाया फिउचाराव दैदेनगिरि जाहैनो हानाय नङा, आरो जोंनि समाजा जौगानाय नङा, आरो रांखान्थि बिथिङाव जाहाथे जौगानाय नङा। बिनि थाखायनो जों बेखौनो दिनै जोंनि बे लाइमोनफोरखौ जोङो बे साजेसन होदों, आरो बेसेबां हायो जोंनि रोंगौथिनिफ्राय जोङो बिथांमोनखौ गाइड खालामनो नाजादों, जाहाथे बिथांमोना गावनि जे आथिङाव गसंथानो थाखाय इयुनाव जेरैबायदि खामानि मावलांनांगौ बेनि खेथ्रआव जाहाथे बिथांमोना गावनि दानि बे जे टारगेट आरो जे लामा, बे लामाखौ दानिफ्रायनो बिसोरो एवस्रांनानै लानांगौनि गोनांथि दं। दा बेफोरनि सायाव जोङो बिथांमोनखौ जों गाइडेन्स होदों, आरो फैबाय थानाय समाव जों आसा खालामो जाहाथे बिथांमोना जाहाथे मोजां गावनि लामायाव आवगायलांगोन, आरो बिथांमोना जोंनि समाज जौगानाय आरो जोंनि ओनसोलनि गासैबो जेंनाफोरखौ सुस्रांलांगोन, आरो जोंनि समाजनिनो सासे साफा साफा सुबुं सम्पद जानानै जोंनि समाजखौ गोजौआव फारसे दैथायहरगोन। गिबियावनो नैबे चेनेलनि गासैबो नायगिरि बिथांमोनखौ आङो गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय जासिग्रोबाय। दिनैनि बे हाबाफारियावहाय जोंहा मोनसे फरायसुला आरो फरायसुलिफोरनि मोनसे HS आरो HSLCनि जिथु उथ्रिसार जानाय, बिसोरनि जोंहा मोनसे बराय हाबाफारि लादों। बेयावहाय जोंहा मेट्रिकुलेसन बा HSLC आवहाय जोङो जिथु फार्स्ट, सेकेन्ड, थार्ड जोङो मोनथामखौबो लादों। बेयावहाय जिखुनु डिभिसनाव मोना माथों जों बिथांमोनखौ जोङो लिंहरनानै बिथांमोनखौ जोङो बरायदों। आरो बेबायदिनो HS आवबो फार्स्ट आरो सेकेन्ड आरो थार्डखौ बिथांमोनखौ जोङो लिंहरदों। बे जोंनि हाबाफारि लानायनि मेन उद्देश्यआनो जाहैबाय जाहाथे जोंनि बे जाखांफुनाय फरायसुला आरो फरायसुलिफ्रा गोसोआव बांसिन जौगानायखौ बिथांमोना मोननो हानाय बायदि, बा बिथांमोना मोनसे एनकारेजमेन्ट जाहाथे मोनो, बेखौ जोङो नोजोर बोनानै बे हाबाफारिखौ लानाय जादों। थांनाय बोसोरावबो जोङो लादों, आरो बेबायदिनो देग्लायनि बे बोसोरावबो जोङो लादों। बेबायदिनो फैबाय थानाय समफोरावबो जोङो लाबाय थागोन। आरो जोंनो दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों जों बेखौबो जोङो मोनसे रायजोफोरनि गेजेराव जोङो मोनसे मिथिहोनो साननाय जाहैबाय, जोङो खृष्टानब्लाबो जोङो जिथु जोंनि बर' बिजोंजों फरायनाय बा इंलिसजों फरायनाय, जों बयखौबो जोङो समान नोजोर नायनायनि गेजेरजों जोङो दिनैनि बे हाबाफारिखौ लादों।
मानोना जोङो बयखौबो समानै नायोब्लासो जोङो बयखौबो जोङो समानै जौगानायाव लाबोनो हागोन। मानोना जोंनि धोरोमाबो बेखौनो थिनदों बयखौबो समान नोजोर नायनो थाखाय। बेखायनो दिनैनि बे हाबाफारियाव जोंहा गाहाय आलासि हिसाबै बड'लेण्ड इउनिभारसिटिनि पलिटिकेल साइन्स डिपार्टमेन्टनि फर्मार HOD बिथां डक्टर जनिन मुसाहारि, बिथाङा दा एसिस्टेन्ट प्रफेसर बड'लेण्ड इउनिभारसिटि, बिथांखौ जोङो गाहाय आलासि हिसाबै मोननो हादों। आरो बेजोंनो लोगोसे रुनिकाटायाव थानाय सभाराम कलेजनि प्रिन्सिपाल बिथां डक्टर बिजित ब्रह्म, बिथांखौबो जोङो स्पिकार हिसाबै मोननो हादों। दा बिथांमोनखौ मोननायनि गेजेरजों जोङो बिथांमोननिफ्राय जिथु दिनैनि बे फरायसुला फरायसुलिफोर उथ्रिसारनो हादों, बिथांमोनखौहाय बांसिनै गोसोआव जौगानाय बा गोसोआव एनकारेजमेन्ट होनो थाखाय बिथांमोननि मुल्य गोनां समखौ बिथांमोना बे समावहाय होफैदों जोंनि थाखाय। बेखायनो बिथांमोनखौ जोङो बे समावहाय हामबाय होदों। आरो बेजोंनो लोगोसे दिनैनि बे हाबाफारियावहाय मदद होनाय गोबां सोद्रोमाफोर दं, बिथांमोनखौबो बे आंनि बे फंनैसो बिबुंथिनि गेजेरजों बिथांमोनखौबो आङो हामबायबावदों। आरो बेजोंनो लोगोसे नोंथांमोननि मिडिया पार्सनफोर, नोंथांमोना जोंनि दिनैनि बे हाबाफारियाव नुजाफैनानै जोंनि बे जिथु प्रग्राम बेखौहाय नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों नोंथांमोना रायजोफोरनियाव देखायगोन, बेखौनो जोङो नोंथांमोननिसिम हामबायबावबाय। बेयावनो खैजन फरायसुला फरायसुलिफोरखौ बरायदों? बे समावहाय दिनैनि बे समावहाय जोङो फरायसुला आरो फरायसुलि आरो मेट्रिक आरो HSLC खौ लानानै गासै 20था मोनदों, माने 23 जन मोनदों। बेनि गेजेरावहाय खावसेया मेट्रिकुलेसन आरो खावसेया HS। मा बान्था होनाय जायो? बे समावहाय जोङो बान्था हिसाबै जोङो जोंनि जिथु हारिनि मोनसे सिनायथि, बे जाहैबाय आर'नाइ। बेजों लोगोसे साइटेसन, जाहाथे माने मोनसे मान बान्था, बेखौ होनानै जोङो बिथांमोनखौ बरायदों। बे मान बान्थाखौनो बावदों जोंनि गाहाय आलासिफोर, आरो माखासे आलासिफ्रानो बे मान बान्थाखौ बावदों। आंनि नामा प्रिति नार्जारि, आंनि गामिया लाइमुथि, दैसाजरा, ओमफ्राय गिर्जाया दैमुगुरि गोग्लैयो। आं फरायदोंमोन जाहैबाय हाइ स्कुलखौ आं मेट्रिक पास जानानै थाङो फाथाबारि हाइ स्कुलनिफ्राय आं मेट्रिकखौ पास जानानै थांदों। ओमफ्राय बेनिफ्राय हायार सेकेन्डारिखौ आं बेंटल AC स्कुलाव एडमिसन लादों। ओमफ्राय आं दा PU खौ पास जानानै आं दा बेंटल जुनियर कलेजाव आं बड' मेजर लानानै एडमिसन खालामदों। नोंथाङा जे बेबायदि पास जादों, पास जानानै माबायदि जेनेबा फरायनानै पास जायामोन? आं फरायदोंमोन, बिमा बिफायाबो फरायनायावहाय हेल्प होदोंमोन। ओमफ्राय नाजादोंमोन आंबो मोजां पारसेन्ट लानो होननानै, ओमफ्राय लुबैनाय बायदि पारसेन्टआ फैयासै। आंनि पारसेन्टआ 46 फैदों। आं नाजादोंमोन फार्स्ट डिभिजननि, ओमफ्राय आं बिदि मोनाखिसै। जिउआव मा थांखि दं नोंहा? आंनि थांखि लानाया, आं टिचार जानायनि थांखि लादों। मानि टिचार? कलेज, स्कुल, इउनिभारसिटि? नाजादोंमोन कलेजनि जानो होननानै, ओमफ्राय दा नायनोसै स्कुलनि टिचार जानो हायो ना कलेजनि टिचार जानो हायो। टिचारनि नाजादों आरो ना? 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदान मुं थिसननाय लानानै फैदों डन बस्क' डिग्री कलेज साफागुरिया। देग्लायनिफ्राय डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव बेचलर अफ आर्ट्स एबा BA नि सेथि सेमिस्टारनि गोदानै मुं थिसननाया दायो सोलिगासिनो दं। चिरां जिल्लानि साफागुरियाव थानाय डन बस्क' डिग्री कलेजआ देग्लायनिफ्राय BA थाखोनि सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिसन लानायजों लोगोसे बड', इक'नमिक्स, इंलिश, एडुकेशन, हिस्टरी आरो पलिटिकल साइन्स आयदानि थाखाय BA अनार्सनिबो खाबु दं। गोग्गो सोलोंथाइनि थासारिजों लोगोसेयैनो डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव आलादा आलादायै हौवा हिन्जावनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं। जुदि फरायसाफोरा डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव BA सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिसन लानायनि सायाव आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365519559 आव थोंजों सुला लानो हागोन।